हाय लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं आरो आंबो मोजाङै दं नोंथांमोनाबो मोजाङै दं जानांगौ बेखौनो प्रेक्टिस खालामनायदों नोंथांमोनसिम सिगां दा नोंथांमोनजों बेखौनो खुसि खुसि रायज्लायनो सानो नोंथांमोनजों आरो दान्दिसे नोंथांमोनजों रायज्लायनो मोनाबानो गोजोना बा नोंथांमोनजों दसे सम नुजानो मोनाबानो गोजोना बेखौनो गोसोआव मोनदांफैबाय थायो माने जाहोनखौ नुबाय थायो प्रब्लेमखौ नुबाय थायो आरो जों दा ससियेल मिडियानि जानानै जों गासिबो नोजोर लाखिबाय थायो माबेजों मा जालांदों जों गासिबो सुलु लाबाय थायो माखासे जोंनि बर'नि समाजा माबोरै सोलिगासिनो आरो माखासे गुबुन जातिफोरनि समाजा माबायदि सोलिगासिनो आरो भारतनि समाजा माबोरै सोलिगासिनो बेफोरखौ जों नोजोर लाखिबाय थायो माबोरै होनबा जों ससियेल मिडियाजोंनो जों सानफ्रामबो गेलेबाय थानाय आरो जों ससियेल मिडियाजोंनो थाफानायजों लोगोसे जों मिथि मोनो बेखायनो मैया दाखालिनिफ्रायसो मोनसे आरो मोननैसो भाइरेल जादों बेखौनो आं बुंनो सानदों गाज्रि पिक्चार आगारनाय आरो मोनसेया जाहैबाय बांगालजों आरो सिख्लाजों मोजां मोनलायना माने जिनाहारि खालामलायनाय माने जोबोद गाज्रि नोंथांमोनाबो माखासे सोरबाफोर नुबाय जानांगौ दा आं बेखौ मोजाङै फुल डिटेल्स खिन्थालांगोन नोंथांमोननो दा बेखौनो सिगाङाव बुंग्रोनो सानदों दाखालि बावैसो मास मोनसे जानानै थांबाय खोमा दाखालि बावै बेसेबां दावराव दावसि जादोंमोन खालि बायदि रोखोम सोरनिबा मा जादों होनब्ला दाखालि सोरनिबा फट' भाइरेल आगारनाय सोरनिबा माबा बायदि सोरनिबा बदनाम जानाय माबा जानाय खालि माने बेफोरबायदि माखासे खालि जिनाहारिनि लाइनल' फैबाय थादोंमोन दाखालि बावै साननैसो इउटुबारफ्राबो बहुद खोथा जावबाय खोथा बुंबाय बेफोरबायदिनो दा नागार बेफोरबायदि दा खालामजायो गावनि सोलेरखौनो बेफोरबायदि साफायनानै दा पस्ट खालाम होननानै बहुद इउटुबारफ्रानो बुंबायमोनबो साननैसो द्र' जानानै साननैसो स्रि जाबायमोनलाय फेसबुकफोरखौ नायब्ला एसे मोजां कन्टेन्टफोरखौ नुसैमोन दा माखासे आरो दा नै स्टार्टिं जानो हमदों आरो सुरु जानो हमदों आं बेखौनो सानो माखासे आरो दाबो दंबायो गोसो सोलायै आरो माखासे दासिमबो आरो बेफोरबायदि जिनाहारिजों गेलेनो गोसो जानाय आरो माखासे आइजोफोर बा सिख्लाफोर दंबायो आं सानो माने बिसोरबो माखासे मबाइल लासेयावबो मानो आरो बेफोरबायदि मिथिगासिनो दंखायो बेफोरबायदि भाइरेल जाबा माखासे सुबुंफ्रा मिथियो आरो गावनि सोलेरखौनो पस्ट खालामबा माबायदि मानसिफ्रा मिथि मोनो आरो गावहानो लासिंसिं जायो नोंसोर गावनो गाव मिथिखायो दा लासिथाव माने गावखौनो माने गावनि मेगनजों गावनि सोलेरखौ गाव नुखाया नामा बेफोरबायदि माने केमेराजों शुट खालामनायनानै जे गावनि सोलेरखौ नायगोन बेफोरबायदि माने मेलेमाव दंना गैया माने सोरखौ नायनो सोरखौ मिथिनो सोरखौ मानो बेफोरबायदि पस्ट खालामो माने बेफोर माने आरो जोनोम लादों बर'खौ लेथ्रा खालामनो आरोना बेफोरबायदि दैज्लां बोथोराव दा दैबानानि बेसेबां दावराव दावसि दुखु दाहा जागासिनो आरो नोंसोर बेयाव आरो बेराफारसे सुद्रायदो होननानै बुंगासिनो मोनफ्रोमबो इउटुबानो बुंगासिनो सुद्रायदो होननानै मोनफ्रोमबो इउटुबारफ्राबो बुंगासिनो सुद्रायदो गावनि आखलखौ सिनायनो नाजा गावनि बेबहारखौ सिनायनो नाजा ससियेल मिडियाआव फैदोंबाबो गावखौ सोलायनो नाजा आं मैयासो भिडिअ माखासे नागारदोंमोन बेफोराव जायफोर नुवाखै नोंथांमोना थांनानै नायनो हागोन आइ बटनाव होगोन आं माने गावखौनो सिनायनो नाजानांगौ माने आं मा हारिनि थाखायबो माबा मोनसे प्रब्लेम जागोन नामा गावनि थाखायथ' प्रब्लेमखा बेखौथ' मिथिखानांगौ आरो मा मोनो बे केमेराजों मा मोनो मोजांखौ शुट खालाम बा शुटिं खालाम नागार माने बेफोरबायदिखौ नागारो बेयाव नोंथांमोना बेयाव पस्ट होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय बेयाव नोंथांमोना बेयाव थांनानै नायबानो जाबाय माने सासे सिख्लाया बर' सिख्लाया माने बांगाल सेंग्राजों गोसो थोलायना माने रुम मोनसेयावनो जिनाहारि खालामलायदों मानसिफोरजों हमजानानै दा बे बिथाङा भिडिअबो दं होनदों नाथाय भिडिअखौ बे नागारनाय जानाय नङा होनना बुंदों होमब्लाबो बे पस्ट खालामबाय पिक्चारखौ दा बर'नि दख'ना गाननायबो दं नोंथांमोना नुगोन नायो फट'खौ दा माखासे बेबो मोनसे बाथ्रा बे बर' सिख्ला माखासे मोजां माखासे गाज्रि दं बेयावनो दा माखासे मोजांफ्राबो मुं मोनफानाय जायो बर' सिख्लाफोरनि गेजेराव दा माखासे गाज्रिफोरखौसो आं बुङा दा आं डाइरेक्टलि बुंखायो जायफोर बेफोरबायदि गोसो सिङाव धान्दा लाबाय थादों गुबुन हारिखौ मोजां मोनो बा हाबा जायैनि सिगां जिनाहारि खालामलायनो खालि गाज्रि भाबखौल' गोसोआव बोबाय थादों खालि गाज्रिखौल' सानबाय थायो बेफोरखौ नागार सुद्राय सानसे गावनो हाखराव गब्र'यो सानसेबाबो हमजाखायो आरो सासे बर'नि आइजो जानानै बे गुबुन हारिखौ बोरै मेगनजों लब जानानै बोरै लुगैयो नोंसोरो गावनि जाथिजोंबो थाङो गावनि जाथिखौनो ला मोजां सुखु गोजोन संसार जा गुबुन जाथिजों थांगोन गुबुननि कालसारजों मा रोंगोन थांब्लाबो नोंहा मा गोजोननाय दं गुबुन जाथिखौ लानानै गावनि बर' रावखौ होनबाबो गोसोखांफिनो गुबुन जाथिखौ लाबाबो बेखायनो आं बुङो गुबुन जाथिखौ मोजां मोना खुनु मुलाम्फा गैया गावनि हारिखौनो मोजां मोन आरो जोंनि बर' आइजोखौ जोंनो नांगौ बर' हारिनि गेजेराव जोंनो बेसेबां हायो जों बर'नि सुबुंखौ जों बांहोनांगौसो बर' आइजोफोरा जोंनि बर'नि सुबुं बांहोग्रा आइजो दिनै नोंसोर मा गुबुन जाथिखौ मोजां मोनो नोंसोर माने जाय बेफोरबायदि गाज्रि आखुआव थांदों दिनै गावनि हारिखौ मोजां मोन गावनि हारिखौनो ला आरो हाबा जायैनि सिगां गोबां बायदि बरनाम आरो मानो दाय मावो मानो हमजायो आरो मानो ससियेल मिडियाआव नागारजायो नोंसोरलाय जेब्ला आरो पस्ट खालामजागोन अब्लानो बेखौ दान बिदि खालामना बिदि खालामना रिकुवेस्ट बिगोन निमाहा बिगोन बिदि नङा नों गाज्रियावनो दंखायोबा सुद्राय आंनि इउटुब बा भिडिअफोरखौ नुदोंबा जायफोर गाज्रि गोसोजों साननानै दं बेफोरबायदि दानजों थाङा सानसेबाबो हमजाखायो इसोरा बयखौबो नायदों बेफोरबायदि गाज्रि आखु थांनायखौ सानसेबाबो
आथिङाव खोलैफिनगासिनो दंखायो। दा नोंथांमोन बुजिलायदो आरो नोंथांमोना मा सानो आरो नोंथांमोना कमेन्टआव होबानो जाबाय बेफोरबायदिनिफ्राय सोर साबैसेया सुद्रायनो हायो। आरो आं दा लुगैबावो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव जायफोर गोदान फैदों साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोननि गेजेराव आं 10K मोनबा नोंथांमोननिसिम सानसे कमेन्ट लाना फैगोन, जोबोद मोजां मोजां कमेन्ट लाबोगोन आरो नोंथांमोनखौ आं बाख्नायगोन आरो नोंथांमोनखौ आं पस्ट खालामगोन। माबोरै होनबा नोंथांमोननि मोजां मोजां कमेन्टफोरखौसो आं पस्ट खालामगोन। बेयाव जायफोर हिंसाजों कमेन्ट खालामदों बेखौ आं पस्ट खालामनो। दा बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोनसिम दोननाय जाबाय। गोजोन्थों।